बिहामजो फैनायजों सफैबाय आयै बेफोर खोथाखौ बाद हो बिहामजो आङो बेफोरखौ मा खोनादों हा मा खोनादों आयै मा आंना मायबाफोर गोरोन्थि जादों नामा आयै गोरोन्थि हा गोरोन्थिसो होनना बुंबावदों ना नोङो नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं बिहामजो नोंखौ मोजां होननानै आङो राहुला नाङा होनबाबो ब्राब्रायबाबो जबरदस्तिबाबो आं नोंखौ हाबा खालामना लाबोबाय नाथाय नों बेफोरबायदिसो ना नोंनि आखला एथ'ग्राब गाज्रि आं सानाखैमोन बिहामजो आखल गाज्रि आं मा आखल गाज्रि जाखो आयै आं मा दाय मावदों बिहामजो आं नोंखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनहाय बेथो नोङो गबदाखौ गोसथोनो नागिरो मा होनदों नोङो आयै बेफोरखौ नोङो मा आंखौ गबदाखौ गोसथोनो नागिरनाय बायदि मोनो नामा गबदायासो आंखौ गोसथोनो नागिरो आयै नाथाय बियो दिनै नोंसोरनो उल्थासो लागायना होबाय आं हमनोनो हाला नोंसोरखौ नोंसोर साला पापिफोर सोर गोसथोनो नागिरमारो हा ना सानैबो गोसथोलायमारो हा नोंसोरो ओहो आयै आं गबदाखौ गोसथो बियोसो आंखौ गोसथोनो नागिरो सान्स मोनबानो बियो आंखौ आं दा बोरै खिन्थानो आयै आं खिन्थानो हाया सान्स मोनबानो मा खिन्था बिहामजो खिन्था न'आव रावबो गैयाबानो गबदाया मा आंखौ जबरदस्ति खालामनो नागिरो आयै मा आयै नाथाय आङो खिन्थायासो नोंसोरनि सिगाङाव दिनैबो नोंसोर गैयैखाय आंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन बिहामजो नोङो आंनि फिसाला गबदाखौ एसेबां गिदिर बदनाम खालामदों नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन दालिम बिहामजो गबदाया एसेबांबो गाज्रि नङा आंनि फिसाला सानाया एसेबांबो गाज्रि नङा दि नोंसोरखौ जबरदस्तियै जिनाहारि खालामनो नागिरनाय आयै आं थगायाखै गबदाया आंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरबाय थायो आरो आंखौ मोजां मोननो नागिरबाय थायो ओमफ्राय आंखौ लाना खारनो नागिरबाय थायो आयै आं थगायाखै गबदायासो थगायदों नों आंखौ फोथायलै आयै नोंथ' आंखौ फोथायखायो आयै नाथाय दिनै मानो बेफोरबायदि बुंदों नों आंखौ मानो बुजियासै दिनै मानोना गबदाया एसेबांबो गाज्रि नङा आंबो मोनथिगौ आंनि फिसालाखौ माबायदि आंसो जोनोम होदों बिसोरखौ आं जोनोम होदों नालाय आंसो मोनथिगौ बिसोर माबायदि नङा एसेबांबो गाज्रि नङा बिहामजो बियो नाथाय नोङो दिनै एसेबां गिदिर बदनाम खालामबाय गबदाखौ राहुल नोंखौ फोथाय आंखौ गबदायासो आंखौ मोजां मोननो नागिरो आंखौ लाना खारनो नागिरो आंखौ जिनाहारि खालामनो नागिरोलै नाथाय आं बेखौ मालाबाबो गाज्रि नोजोराव नायफेराखै बिसो आंखौ सानफ्रोमबो गाज्रि नोजोराव नायो दाब गैया बिहामजो नोंखौ जुदि बियो थारैनो बेफोरबायदि खालाममारनायमोनबा नोङो जोंखौनो खिन्थागौमोन नाथाय दिनै गबदाया थार बाथ्रा खिन्थाना लानायखायसो नोङो बेफोरबायदि बुंफ्लांनो फैदों हा नोंखौ जुदि गबदाया जबरदस्ति खालाममारनो नागिरोमोनबा नोंखौ जुदि गबदाया लाना खारनो नागिरमारोमोनबा नों मानो जोंखौनो खिन्थायामोन हा माने बाथ्राया नंखाय नों बुंनाया नंखाय बिहामजो गबदा बुंनायासो सैथो नङाबा नोङो बुंना लागौमोन नङा होननाय राहुल आं मा होनना बुंबावनो आयदा मा होनबावनो नङा राहुल गबदाया सैथो बे दालिम बिहामजोआनो नंखाय नोंखौ साला आङो बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन सिख्ला होननानै राहुलजों लाबोबाय राहुला हाबा खालामनो नागिरावबो आं नोंखौ ब्रा लाबोदोंमोन नाथाय नोङो बेफोरबायदिसो हा आखल गाज्रि हिन्जाव लैखोनसारि हिन्जाव नोङो हौवानि बिफंखौनो मोजां मोननो नागिरो हौवानि फंबाय माने नोंनिबो फंबाय मोनथिबाय नोंहा गियान गैया ख'आव आं मा होननानै फोथायहोबावनो नोंसोरखौ आयै राहुललै आं बुंनाया सैथोलै गबदायासो आंखौ गोसथोनो नागिरो बे गबदाया उल्थासो लागायना होदोंलै राहुल फोथाय नोंसोर आंखौ मोनथिया आरो माबायदि आं एथ'ग्राबो आखल गाज्रि हिन्जाव नङा राहुल आं नोंखौल' मोजां मोनो आरो आं नोंजोंनो थैस' थांस' संसार जालांनो सानो आं बेफोरबायदि नङालै मानो फोथाया आं बेफोरबायदि नङा दोन बिहामजो
दोन आं गासैखौबो हमनो हाजोब्बाय नाथाय आं नोंखौ सिगांफोर हमनो हायामोन दासो दिनैसो हमनो हाबाय आं नोंखौ सिमाङावबो बेफोरबायदि होनना सानाखैमोन बे आंनि गोसोआ बायफ्लेजोब्बाय आं नोंखौ बिहामजो नङा गावनि फिसाजो बायसो सानोमोन ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो दिनैनो ओंखारलां आं नोंनि मोखां नायनो गोसो गैला नाङा आंनो नोंनि बायदि आखल गाज्रि बिहामजो नाङा आंनो लागिबा आंनो बिहामजोखौनो नाङा ओंखारलां आंनि न'निफ्राय खोनादोंना खोनायाखै साला नोङो गबदाखौ गोसथोनो नागिरग्रा थाङो नों आंनि न'निफ्राय ओंखारलां आं बेफोरबायदि नङालै जागोन दे आं ओंखारलांगोन आं मिथिखागौमोन गबदानि बागै खिन्थाबाबो नोंसोर फोथायनाय नङा उल्था आंखौसो गाज्रि मोनगोन होननानै नंमारगौबो नै बेनिखायनो खिन्थायाखैमोन आङो नाथाय बै दुथाङा आंखौसो उल्था लागायना होबाय सानाखैमोन आं बेफोरबायदि होननानै बिहामजोखौ आयै जेबो बुंनाङा नोङो साला दालिमनिसो साइड जादोंना हा जेबो बुंनाङा नोंसोर आंखौ आयै आंनि लोगोआ मोनफैसिगोनानो दे फैदोंबालाय फैथोसै आरोहाय माथो जाखो नङा माने साहाफोरखौ फुदुंना दोनखानांगौमोन ना दा आरो बिसोर फैबाथाय हाखु दाखु जागोन माथो जायाहाय माखौ हाखु दाखु जालाबायनो साहा फुदुंनायल'खौनो ओमफ्राय बिस्कुट लाबोबायना दखाननिफ्राय औ लाबोबाय दे मा बिस्कुट लाबोदों आयै मा बिस्कुट मेरिगल्ड बिस्कुटखौनो लाबोबायलै आङो मा मेरिगल्ड बिस्कुट लाबोदों नोङो लाजिया नोङो हो आयै मेरिगल्ड बिस्कुटजों साहा होनो बेबो मालाबाबो फैफेराखै एबारसो फार्स्ट टाइम फैनो नागिरदों बेबो आंनिसो लोगोबाव लाजिया नोङो हो 10 थाखा दामनि बिस्कुट लाबोनो बेबो मेरिगल्ड फैसायानो गैयाहाय 40 थाखा नामाल'सो दङमोन बिनिनो सिनिबो लाबोबाय साहापातबो लाबोबाय बिस्कुटबो लाबोबाय फैसा गैया होननानै नोङो मेरिगल्डजोंनो बिसोरनो साहा होनोसै नामा सिं सनमान थांहोजोबगोनलै नोङो होमबा फैसा गैयाबालाय अबेनिफ्राय लाबोनो दे आङो हा नों मानो बुजिया जायदों बाखि लाबोनो हायामोन नामा नोङो हा कत मोजां गोथाव बिस्कुट दङ नों मेरिगल्डखौसो लाबोनो मोनबाय लासिंसिंनो बालनि बाखिखौनो होनो नागिराबा आं दा बोरै बाखि लाबोनो दोनाय बाल खालि फैसा गैया आं लाजिनायसो मोनसोबायलै मेरिगल्डजोंनो होमानोसै होमबा बिसोरनो आयु आं सहायनोनो हालाहाय थैबाबो जायोमोनलै आंखौ उन्दैयाव मानो बुथारासै होमबाना बेफोरबायदि दिनखौ नुनाय नङामोन आङो मेरिगल्डजों साहा होनो नागिरदों मेरिगल्डजों बिबो फैफेरा दिनैसो फैनो नागिरदों बेसेबा लाजिनायनि बाथ्राखालै आयै नों मा बुजिनो नोंहा जेबो सनमान होननायानो गैखाया देहाय दे जेबो नङा दे आं बेफोरखौ मोनथिया होनदोंना नोंथां नोङो सोरनोबाफोर थार लायथां फैसा थार बिथां मेरिगल्डजों साहा होनोबा आं साहाखौनो होआ साहाखौनो होआ आं दैल' होना दोनगोन जुदि नोंहा एसेबाबो सनमान दङबा थां फैसा दा लायथां सोरनोबाफोरबाबो आंबोलाय लाजियो लाजिनायाय थेवब्लाबो दा फैसा गैयाबा मा जानो देनाय आंबोलाय दाम गोसानिनो बिस्कुट होनो गोसोमोन नाथाय दा फैसानो गैयाबा आरो मेरिगल्ड बिस्कुटाबो एसेबां गाज्रि नङा दे गोथावानो माथो एखनिनो मानबो गोथाव बिस्कुट नङा बियो सैमानिसो बिस्कुट बिफोरो सैमायाबोसो जानो नागिरा मेरिगल्डखौ आं बुंदोंना थां फैसा दाहार लानानै मोजां बिस्कुट लाबो दाम गोसानि मिथिबाय आं मिथिया नङाबा खिन्थु आङो जेबो साहा थाहा लोंनो होआ बिसोरखौ नोङो होफैबाबो आं गारना होगोन नङा नों मानो बेफोरबायदि मानो एसेबो बुजिया बिसोरबो जेबो साननाय नङा दे जोंहाखौलाय मिथिखागौ माथो गोरिब होननानै नोंनि लोगोफोरा मिथिया आरे गोरिब होननाथ' मिथिगौ थेवब्लाबो एसेबांबो गोरिब होननाथ' मिथियाना मा गोरिब जाबानोखि 20 थाखा 30 थाखा दामनि बिस्कुटखौनो बायनो हाया जाबाय नामा हा सनमान होननायानो गैयालै नोंहा आं बोरैबासो मोनसोबाय थां लायनोबा लाय फैसा दाहार नङाबा खिन्थु सोरनियाव फैसा दाहार लायनांगौ आङो सोर होनो आंनो दाब्ले आबो बिमानियाव नों बिहैनो हाया नामा बिनियावबो फैसायानो गैया जादोंनोलै मैया गावगायानो बुंदों आं मोनथिया थां 20 थाखाबाबो लाय थां आं मोनथिया होनदोंना लायनि जेबोखौनो बुजिया बेथो मा बायदि गथ' बियो थै आं मोनथिया लायनोबा लाय साला माबायदि मानसि बियो सनमान गैयि सेलबाराय मोननो आङो मेरिगल्डजों साहा होनो लासिंसिंनो आंथ' मालाय सेलबाराजों फैफानाय नागिरनाय सेंग्राया मालाय धोनिनो न'आव बिदिबा आं बोरै मेरिगल्डजों साहा होनो हानो देनाय बिदिबा साहाखौनो होआ आं
मोनथिखा बाल उन्दैयाव थैबाबो जायोमोन आङो बाल मानोबा बुथाराखैमोन आंखौ बुथारनांगौमोन ना एसेबां जुदि गोरिबमोनबा एसेबां जुदि फैसानि टानबा मानो बुथारासै बुथारनांगौमोन थैनांगौमोन आं बाल उन्दैयावनो नङाबा बेफोरबायदि एसेबां गाज्रि दिन नुनाय नङामोन आं मिरिगलजों साहा होनाय दिनफोरखौ नुनायानो नङामोन आं जालाय उल्था लागायना होजाबायना आंजों मानोथ' आंनि खोथा मानिया अननो नागिरो अननोबो होआ आरो लाना खानो नागिरो अबावबा गोजानाव नाथाय थाङा दा मोनदोंना आंजों उल्था लागायना होजाबाय गोसोथ' गैयामोन आं नोंखौ लागायना होनो नाथाय आंहाबो जेबो राहा लामा गैयैखाय लागायना होबाय एसेबां अनो आं नोंखौ एसेबां गोसोथोयो थेवब्लाबो नों आंनि अननायखौ बुजियाबालाय लागायना होजाखागोन आंजों दाबा आइ आरो आदाया आंखौ मा सानो आंनि बाथ्राखौ फोथायालासिनो बे दालिम बाजिनि बाथ्राखौ जुदि फोथायोबा मा जागोनलै है लासिंसिं जागोनलै आंहा मा जागोन दा आंहा मा जागोन गबदा थै अबाव थांनो दा खामानिबो गारनानै फैबायमोन आइनिनो फन बियो मा होनना खिन्थानो आं दा बियो आंखौ आरो सोंबावनो नागिरदों खोना हेलौ मा जेबो बुङा आइलै आंखौ फोथायलै दालिम बाजैया गाज्रि बेखौ होखारहर मानो फोथायायै आदाया फोथायाबाबो खमसे खम नोंथ' फोथायना आङो नोंनि असे फिसाला आरो नों आंनि असे बिमा आं बेफोरबायदि नङालै आयै बै नोंनि बिहामजोआनो मोजां नंखाया नों बेखौनो मोजां होननानै आदाजों हाबा खालामना लाबोदों औलै गबदा दासो हमना मोनबाय आङो बिनि आखल आखुफोरखौ माने आइया आंखौ फोथायबाय यास औ नंगौथ' आयै नों बेखौनो एसेबां मोजां बिहामजो होननानै सानबाय थायो आदाया बेनिख्रुइ बांद्राय मोजांसिन हिनजाव मोनगौमोन ना नोंनो आयै नोंनो मानो आदायाथ' नाङा होनना बुंदोंमोनानो नोंनो ब्रा लाबोनानै दा मोनदोंना औलै आं सिमाङावबो सानाखैमोन एथ'ग्राब मोजां गियानि दिन्थियो बियो सोर मोनथिगौ दिनै बियो बेफोरबायदि जागोन होननानै आमा औलै आयै आं खिन्थु बाजैया न'आव थाबा आं न'आवनो थाला दे आं न'आवनो थाला थागोन आं जेराव मेरावनो नाङा आबा नों बरावबो थांनाङा थांगोन बिहामजोआसो औ आबा नों थांनाङा बरावबो आं एथ' बे दालिमखौ लाखिला आं बिनि मोखांखौनो नायनो हाला होखारहरदों आं बेखौ दिनैनो दानो थांनो होदों आं बेखौ थांगोन होनना बुंदों आबा बियो न'आव थालानो लाखिया आं बेखौ थैबाबो लाखिया आं बेफोरबायदि मानसि दै खोनसारि आखल गाज्रि हिनजावखौ आं लाखिनो औलै आयै होखारहर बेखौ आरो आदानि थाखाय सासे मोजां हिनजाव नायदो बे आदानि लाइफआनो गाज्रि जालांगोन मिथिगौ ना नोंसोर जुदि दालिम बाजेखौ लाखियोना आदानि संसारा खिन्थु मोजां जानाय नंला दे मोजां नङा बे दालिमा थान्दा बाजिसो फै आबा न'आव फैफिन बे लैखोनसारिखौ आं न'आव लाखिया नाथाय आदाया नोंसो दा थानो होआ होनदों आदाया थांनो होगोन आरो बेजोंलाय मासि आंसो मोनथिगौ सोर न'निफ्राय ओंखारलांनांगौ सोर न'आव थानांगौ आंसो मोनथिगौ आंसो बिमा आरो जुदि बियो दालिमनि साइड जामारदोंना जुदि दालिमखौ बियो थांनो होआना बिखौबो होखारहरगोन आं न'निफ्राय जेखिजाया आबा गबदा नों न'आव फैफिनदो सासे आखल गाज्रि बिबाजैनि थाखाय आङो आंनि फिसालाखौ मा न'निफ्राय होखारहरनांगौ जाबाय नामा होखारहरा आङो बिसोरथ' नोंखौ होखारहरबा मोजांसो मोनगोन दा होखारहरा आङो बै दालिमखौसो होखारहरदों आं आरो जुदि दालिमा ओंखारलाङाना मुझसे बुरा कोई नहीं होगा नों नायबाय था गबदा औ आयै होखारहर बिसोरखौ माने आदायाबो जुदि बिनि साइड लायोना आदाखौबो होखारहर औ होखारहरगोनानो आङो जाला ओरैनोबा नाङामोन माथो दा मानो साइड जानाय रखम जादों बिनि दालिमनि साइड जादोंथ' बियो एसेबाबो आं मोनथिगौ आयै गबदा फै न'आव फै आं बुंदोंना न'आव फै दे न'आव फै आबा दोनथ'नाय मायो आयै दालिमा बेफोरबायदि नङा खोनालै आरो नोङो दालिमखौ डाइरेक्ट बेफोरबायदि साननाङामोन आयै बेफोरबायदि रायनाङामोन डाइरेक्टनो आरोथ' नोङो बेखौ न'निफ्राय ओंखारलांनोबो होबाय नोङो जेबो साना हौवानो दालिमखौ डाइरेक्ट मानो गाज्रि सानखो आयै मा होनदों नोङो राहुल सानसे समावबा दालिम होननाय नामखौनो खोनासंनो हायामोन दालिमनि मोखांखौनो नायनो हायामोन दा नोङो दालिमखौ एथ'ग्राब गाज्रि होनना मोनथिखांनायनि उनावबो नोङो बिनि साइड जादों आयै बाथ्राखौ एसे बुजि
आरो नोंनो बुङोमोन माथो आयै दालिम बायसि रावबो मोजां नङा होननानै बुहुमाव बेफोरबायदि रावबो बिहामजो गैया होननानै नाथाय नों दा हरखाबनो मानो दालिमखौ एथ'ग्राब गाज्रि सानना लाखो आयै बेफोरबायदि नङाबोथ' जानो हागौना नोंनिबा माने गब्दायासो गाज्रि ओहो आं गब्दाखौबो डाइरेक्ट गाज्रि होनना बुङाखै माने गब्दानियाबोथ' एसे गोरोन्थि जानो हानाय ना आयै बिनि साननाया गब्दानिया जेबो गोरोन्थि गैया गोरोन्थि दंबा बै दालिमनियासो दङ जुदि गब्दाया बिखौ गोसथोनो नागिरमारोमोनबा बिखौ जुदि जबरदस्ति खालामनो नागिरोमोनबा बिहामजोआ जोंनि सिगाङाव बुंना लागौमोन ना बा दिनै गब्दाया बुंनायखायसो मिसाखौनो बुंफ्लाबाय आरो माने थगायफ्लाबाय उल्था गब्दाखौसो दाय होबाय नुदों एसेबां सैथान आंलाय आब्रिसो सानोमोन नाथाय आब्रि नङा सांघातिक बेफोरबायदि सानाखैमोन आं बिहामजोखौ सिमाङावबो सानाखैमोन आरो नोंबो दालिमनि साइड जादोंना नोंबो ओंखारलां न'निफ्राय हो साला आंनि आबा सनाखौ एसेबां गाज्रि बदनाम होदों बियो आङो गब्दाया बोरै आं मोनथिगौलै आं बिनि बिमा जोनोम होदों आं बिखौ आयै नों दालिमखौबोथ' एसे साननाय नायना दालिमा बेफोरबायदि बोरै जानो हागौ होनबा गब्दायासो गाज्रि हा बिदिनो फिसालाफोरा बिहामजो मोनबाथाय न'नि मानसिफोरखौ सैया जायो सिनाय हाया जायो दा नुदों दालिमखौसो फोथायदों नाथाय गावनि फंबाय असेखौनो फोथायबावाखै नोंनो सानना नायाखै मानो गब्दाया एसेबां गाज्रि आरो हा नोंनि हिन्जाव दालिमखौ सानसेबो गाज्रि नोजोराव नायफेराखैलै आंनि आबाया मिथिगौ ना नों आरो दालिमखौसो मोजां बुंनो फैयो हा गावनि असे बिफंखौसो नोङो हा नोंबो थां बेनिफ्राय ओंखारलां आयै जालांबाय दे जोंफोर बावलांनोसै मोजाङै थानोसै दे आयै गासैबो बेफोरबायदि होखारलायनाय खोनाबा मानसिफोरा मा सानगोन बदनाम जागोनलै आयै जोंफोरनि न'खरा बेफोरबायदिनो बुजिलायनानै थानोसै आयै आं थानो होआ आरो जुदि नोङो नोंनि हिन्जावखौ लाखिनो गोसोबा ना नोङो हिन्जावजों थाफानो गोसोबा नोंबो ओंखारलां होनदोंना नोंनि बिहाव बिखुनजोनि न'आव थायथां खोरजिया थायथां आंनि न'आव थानो मोना खिन्थु शाला हौवानि बिफंखौनो गोसथोनो नागिरग्रा बिनि सायाव आरो उल्था गाज्रि बदनाम होग्रा नोंबो थां ओंखारलां आं नोंसोरखौ शालारि आंनि सिमाङावबो सानाखैमोन दालिम बिहामजोखौ गावनि फिसाजो बायदि अनोमोन आङो बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन बिहामजो सानोमोन आङो नाथाय बेफोरबायदिसो बिहामजोआ आंनिया आइसोलै आं मानो थैयाखै बेफोरखौ नुनायनि सिगां आं मानो थैयाखै बिसाल हादाखौ ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबाय आङो दिल्लुनो गासैखौबो लागायजोबना होनि बिबारि बाजैया मोनथिथों मालायनि मोजां मोनलायनायाव मानो बेफोरबायदि अर सुना होनांगौ आदायालाय लाजियाबो खोना गावगाया सानसे समाव बोरै जादोंमोन दासो नांगौ जाफिनदों बिदाबाबो माबा रागा जोंनो ओंखारग्रा जाबायलै आं आदाखौ माबा नांगौनि बारा मानसियानो ओरैबायदि मोजां मोनसिगाङो दा ओरैबायदि गाज्रि जालांबायना माने मा बुंबावनो दाबा माबायदि नंखाय खोथा लागायना होदों खम गाज्रि लागायना होदों बे दिल्लुनो फन हरनानै खिन्थाजोबना होनि आं मानोथ' मा फाल्थु मोनबाय थादों बेलाय हेलौ मा खालामदों दङ ओंखाम जाखांनानै जिरायथ'ना दं ओमफ्राय बिबारि आब'आलाय माथो खालामदों दङ खोना बिबो न' सिङाव आंबो गावगायनि रुमावसो दङ ना ओइ दिल्लु मोनसे खोथालै मा खोथा मा होनना बुंबावनो आं बिदाबाबो ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबायना आदाखौ मायो मा जादों नोंसो आदाया मा आब'नो फन हरनो थाखाय सिम गोदान बानायलायबाय नामा ओहो माथो होनबालाय माबालै दिल्लु नोंसा बिबारि आब'नि गोसथोनायनो जोंहानि आदाया नोंसा बिबारि आब'नि बागै ओरैबायदि गाज्रि लागायना होदोंनो बासा मा औलै दिल्लु जों आइजों आंजों एसेबां बुजायबाय थेवब्लाबो मानिया मानसियानो माबा बांद्रायनिफ्राय बांद्रायसो गाज्रि जासिनबाय नायनाय मानो लागायना होनांगौ देनाय बे मानसिया थैनो लुबैमारबाय ना माइलै माथो बुंबावनो दिल्लु बुजायबाबो बुजायनो हाला बेखौ नोंसा आब'खौ थाबैनो हाबा जानो होदो हाबा जाबासो बिनिया फाग्ला जानाय एसे खमायसिगोन खोना हाबाखौबोथ' जानो होननानै जानो हायाना बे नोंसा आदायानो मानो बुजिया बाराबा पुलिस केस हैजागोन देलाय आब'जों आंनो हैगौमोन नाथाय नोंनि बिदाखासो हैयाखै आङो माबायदि नोंनि बिदाया मानो एसेबो बुजिया फाग्लाबानो एसेबां फाग्ला जायो नामा मानसियालाय मा होनना बुंबावनो नोंसा आब'खौ हाबाखौनो जानो होदो आं बुंबायना हाबाखौ जानो होननानै जानो हाया दा बिसानि न'आव एसे प्रब्लेम सोलिगासिनो नङाबा लांगौमोन लांनायालाय थेवब्लाबो नोंसा आदायाबो एसे बुजिनांगौना मा फाग्ला रखम
दा आब'खौलाय मास मोनसेसो नेनो होदों। मास मोनसेखौबो जुदि नेनो हायाबा न'नि मानसिफ्रा मा सानगोन? हौवा फाग्लि सानगोन माथो। दा न'आव एसे प्रब्लेम सोलिगासिनो, दा बोरै लांनो देनाय बेबो। ओइ नोंसा आदाखौ आरो बुजायबावलै, नोंसा इखौ बुजायनो हो मोजाङै। नङाबा खिन्थु बाथ्राया मोजां जानाय नङा दे। आंनो थांनानै बुहैगौमोनलै नोंसा बिदा नङाबा। दे थेवब्लाबो मास मोनसेनि उनाव लांगोन होन्दोंथ'। बेफोरबायदि केस होनाङा दे, नोंसा आब'आबो बदनामसो जागोन। रागा जोङोना मानोथ' होनबा बेफोरबायदि इसेबो बुजिया फाग्ला रखम गावगायानो बेफोरबायदि खालामनानै दा बयफ्रेन्ड लानायखाय मेगन सादों। फाग्ला बुङा मा बुंगोन दिनै। दाबा आरो मा गाज्रि एरना होदों र' आङो आब'नो खिन्थानि र'। थेवब्लाबो तिलु आंखौ खिन्थादों होननानै बुंनाङा दे। दे बुङा दे होमबा लाखिथ'नाय, आङो आब'नो खिन्थाहैयो र'। दे। बे फाग्लाखौनो ओरैबायदि बुग्लिजोबनो लुबैबाय आङो, साला आब'खौ सान्थि होआलै। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा लोगो मोनलायसिगोन। आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना। थेंक इउ।